नै फाग्लाना फाग्ला मालाया माजों माबा फुटिन माबायो बेनो आखाइजोंसो लिरो हनै। आरो बे खोस्लिसोबाव। फाग्लाना फाग्ला, मा होननांगौ जाखो बे मानसिखौलाय? मोजांना उफाय गैया। मानसियालाय। नागिरबाबो मोनला, बेनिखायनो खोस्लिजोंनो होनांगौ जाबाय नै। खर' गरम ना खर' थान्दासो होनजायो बेफोरबायदि मानसिखौलाय। बै नावलाय सारखौ हेड मिस्ट्रिया। मालाया नै हेड मिस्ट्रिफ्रा माजों लिरो, बेना आखाइ खोस्लिजोंसो लिरो। हेड मिस्ट्रिया मालाय। फाग्ला। होमबाबो नाय, आं बानायनाया एसेबां मोजां जायो, नाय फिनिसिंआ माबायदि जाबोदों स्टेपा देख्ला। सोरखौ? आं बानायनाया। सोरखौ नुफेरबायासै बेबायदिलाय? आं बानायदों खोस्लिजों, नाय बेसेबां मोजां फिनिसिं जादों, नुदों दा? रायजोफ्रा सोरबा नुफेरदों नामा बेबायदि खोस्लिजों आखाइजों लिरनाय फुटिन फुननाय? नायब्रा एगजामपोल आं बानायनायखौ बेसेबां मोजां। मानसियाबो जि गेन्द्राद्रा बिराद जाखायो। खामानि बिदि मोनो मिस्ट्रिखौ। एवनायावनो आधा जोबखायो बेदरफ्राबो। ओमफ्राय गावहा गावना जोबा। बेसेबां मोजां बानायदों नाय, खोस्लिजोंबाबो रायजोफोर ना नै, खोस्लिजोंसो बानायदों, मोजां जादों दा। आरो फिनिसिङाव जोंना बिथां हेड मिस्ट्रिया बानायो। ओंखाम जानाय बिथाङा मोसा बानलु जानो उदै आलौदोंनो, मावबानो सारा गैला, उदै आलौनो बेस्रा हेड मिस्ट्रिया। ओंखायनो आङो बे खोस्लिजोंनो मावबाय आं, हेड मिस्ट्रिया बेनिखायनो दोरोदनो हाला। साहा फुदुंना हो एसे। हा? साहा फुदुंना होदोब्रा एसे। लोंगोनबा जों र' दा साहाखौ। फाग्ला, मालाय नाङाब्रा बिसोर गिदिर गिदिर क्लाबाव होयो। जिबनाव नुफेराखै होनलायलायनानै। फिनिसिंखौ। गोदान मडेल। नोंथांमोना सोरबाफोर फटिन लिरोबा बेफोरबायदि आखाइजों लिरग्रा मिस्ट्रि नांगौबा एसे कन्टेक्ट लाहर। नुबाय, मानसियाबो जि गेन्द्राद्रा। नै नै नै। नायदो नै। नै नाय बोरै लिरो। आखाइजों जायो बेना। ओमफ्राय नुबायना? फंबाया होसिगोन आरो फिनिसिं मिस्ट्रिखौ देखायदो एसे। आरो नैबे फिनिसिंआ। फिनिसिं मिस्ट्रि। बिसिना हलाय फिनिसिंआ, ओइ फिनिसिंआ फिनिसिं खालामग्रा। गंनै ना मोनबासो फिनिसिं जायो बेना। नुबाय नै, फेनाबो गहांहां। फेनखौबो देखायबाय होमबा। मेरला मेरला होलाय। नै ini putin दाननायखौ नाय, फिनिसिं नुयो, फिनिसिं माबे एंगोलजों फिनिसिं नुदों नायलाय। आल्ट्रा मडेल जाम्बा। नै। निउ स्टाइल। गाइस, बिनि फिनिसिंखौनो माबे एंगोलाव फिनिसिं दं बेयो नाय। स्टाइल पुटिं काटिं होननायखौ नांगौबा रायजोफोरा लिंहरनो हागोन। नांगौबा रायजोफ्रा ओमफ्राय लिंनो नै हागोन। गुरुआ बेनो, गावनो गुरुआ, केमेरामेना गुरु। नांगौबा रायजोफ्रा लिंनो जों हागोन। सिसुसो सिसु। बे फार्स्ट आरो दान गोदान। ओइ सार, नालाय गुरुआ। बिलाय नैबे फिनिसिं आरो बास बिलाय हेडा। हेडा गावनो, जों सिसुसो। फिनिसिंनो बियो गाइस, मोस्रोम हरजोबनाय बिलाय दुंदांदांनो ओरै नुखायो मानसिखौबो गाव। गावनो गाव गुरुआ गावनो। गाव जेनेखा बेनि माबा पुटिन बारनायाबो सेम उदै ओंखारजोबनाय आरोखि। गुरुआ गावनो। बिराद डेन्जार, नांगौबा लिंनो हागोन, बारा नङा बेनि बेसेना 50 थाखाल'सो स्क'राव। स्कुवार 50 माथो जाला। गावनो फिनिसिं मोजां रोंखाया नालाय, बेखायनो स्क'र 50ल' नांगौनो बेनो, जेबो टेनसन गैया। गुरुआ गावनो, गुरुआ गावनो, मारै जाखो? आबो होफैलिबाव मा?